रायजो राजाफोरखौ नायै बेदरजों ग्रोम ग्रोम जाहोना हिन्जावखौबो सानसेबो मोजाङै नुवासै। ओरै आंहा थाखा फैसायाबो लस जाबाय। हिन्जावखौ लानो मोनाबालाय मानोथो हाबा खालामनो गोनांथि जाखोमोन आंलाय। आंनाबो जाथारा नालाय ब्रा, बालनि फाग्ला गोसोआ थाथेरनो हायै बायदि लाब्रबनानै फैबाय नालाय ब्रा। फाग्लि हिन्जावा गावबो फैनोल' होनथारो नालाय ब्रा, लाबोआबानो दस्राजों थांसेल' होनो। मा बाथ्रा रायलायोथाय। दा हनै बिनि थाखाय आंहासो बेफोरबायदि खारनो गोनां जाबायना, एसे खस्थ'नो। हाबायावबो 3-4 लाख फैसा गारनानै हाबा खुंबाय, एसे गिदिरनो नायै बेदरै ग्रोम ग्रोम जाहोजोब्बाय आङो बयबो रायजो राजाफोरखौ। हिन्जावनि मोखांखौबो मोजाङै नुवासै आङो, माबायदि मोनथाय। खाफालानो सुनिलै, खाफालानो सुनिसो। मा खि मोनजानायनि आंबो लाफ्रांखो। ओरैबो जाया गरिबो जाया, जानो लोंनोबो सान्थि गैलायलांनायसो आङो। आंनाबो गोसोआ जाथारामोन नालाय ब्रा, बोरैबि ग्राव जाना होबाय। दोद साला बे अमा बुन्दा मामाया, गावहा मोनगौखानायखाय मालायनि गोसोखौ मिथियाखै बियो। माला फैगोन ब्रा गारियाबो, थाबखौनो फैया बिसोरबो। हा, बेथ' खबिरामसोलै। आच्छा, बे बहा थांनो फैदों फालाय बेग सेग लालायलायना? आसोला खारखोमानो नागिराखैथ'। र' बेथाखौ साला एसे मोजाङै जावना थांनां। ओइ बोराय हे, माथो गुन्दा बोरायसोलै बेलाय, लोगो मोनलायबाय बेखौ। बाल बोरायखौ लोगो दामोन सानो, बेखौसो लोगो मोनबाय थायो। ओइ खबिराम आबौ, बहा थाङोब्रा बेग सेग लालायलायना? ओइ आबौ। बाल बोराय, मा जाबाय लायखो नोंहालाय? हामालै आबौ बेफोरबायदि रायबाय थानो बोराय मानसिफोरखौ। हा, मानसिखौ नुना माथो होआब्ला बोरै जानांगौ जाखो? माथो होबायना नोंखौ गावनि फिसौ होनना। हा, बहाथो थांनो ओंखारदों बेग लालायलायना? मा बहा थांनो ओंखारदों? मानो नांगौ नोंनोलाय? आं जेरावखि थाङा। गावबागाव लामाजों गावबागाव थांना। आंजों बेबायदि लामा सामा बेफोरबायदि रायलायबाय थानो नाङालै नोङो। बोरायखौ एसे बेफोरबायदि नांथों बुङाब्ला बेबो थाङालै। बोराया खम नंथारा, बे सोला सुवारा। दाउलारामसो बोराया ओरैनोबा एसे सोला। दाहान बायदिसिना बखियाव थालायगोन बियो। बिखौ बिदिनो होनानै थिनहरथारसां। नै बोराय, दाबो थाङाखै नोङो? दा थाब थांनानै सहैयाब्ला आबैजों दांजालायगोन नोङो ओंखाम जानायाव। माबा थांदो थां। र'लै आबौ र'। आं थांनायखौ सिन्था खालामनाङा। आच्छा, नों बहा थांनो ओंखारदों? मानो नांगौ नोंनो? आं जेरावखि थाङा। सोंनायखौबो दाय जायो नामालै सोरबा? सोंबायब्रा ओरैनो बहा थांनो होनना। ओमफ्राय हौवारि आबैयालाय बोरोथो? लाबोफायाखै नामा बेखौ? गैया, मानो लाबोफानांगौ जाखो आंलाय बेखौलाय? न'आव दङ, खामानि मावगासिनो। जाम्बा, गोदान बेफोरबायदि गारनानै थांनाङाब्रा नोङो। मैया दाख्लैसो हाबा जादो, ओमफ्राय दानो बेफोरबायदिनो गारनानै थांसै आरो। नै जाम्बा, गोसोआ थाब सोलायो ओरैनोबा दानि सिख्लाफोरनिया। बारा बेफोरबायदि हिनजावफोरनि गोजान थानो नाङा, नङाब्ला उनावहाय सोरजोंबासो ब्लद थांफागोन बियो। लागाम गैयि बोराय, मा होनो नोंलाय? थांदो। नै ओमफ्राय बेबायदि गोदान हाबा जानानै हिनजावफोरखौ गारनानै बहाबा गोबाव थाहैयोब्ला हिनजावफोरनि गोसोआ थाब सोलायनायजों लोगोसे सोरजोंबा ब्लदबो थांफानो हागौ। खोन्थाखाबाय आङो। आरो नोंनियाथ' नै मैया दाख्लैसो हाबा जादों नोङो, बैसोआबो जाखायाखै नोंना। पुलिसफ्राबो गामि हाबनानै नागिरफैगासिनो दङ। नोंखौथ' बोरैबा हमनानै मोनलांबा नोंखौथ' लांगोनलै थानायावहाय। ओमफ्राय नोङो 5-6 बोसोरजों थानायाव थाफैनानै बे नोंनि हिनजावखौ सोर नायगोन? हा जाम्बा, सोर नायगोन बेखौ? ओंखायनो नोंखौ गोदो बुंखादोंमोन बिमाया थाब हाबा हो होननानै। साला थाब हाबा लानानै दाना मोनद'। ओमफ्राय नोंहा मा जाखो? आं लादों, नोंहा मा जाखो? नों लानांदों, नों जाहोनांदों। नोंखौ आङो बिनिफ्राय थांनो थिनदों ना? माबा गोख्रै थां नोङो बिनिफ्राय। जानला मानला फाल्थुनि डायलग मारिबाय थानाङा नोङो। खारबाबो आंनि हिनजाव, नोंहा मा बुंनो दरखार? नों थांदोलाय बिनिफ्राय थां। आं खोनासंबाय आङो। होद, मा गेदाब्रा मोजां बुंबा। बे गाजस्रिनि हिनजावखौ मिथियाखै नोङो? फिसाया थायो बेंगलराव, गावहा थायो न'आव गथ' सानैखौ लाना। ओमफ्राय मोनाहा बेबायदिनो सोरजोंबा फन रायलायबाय थायोनो। दाना गथ' सानैखौ गारना ब्लद गुबुनजों खारलांबायना। बिदि जागोन नोंनाबो। मोजाङै थाल लाखा। आरो नों बेबायदि गोदान बेबायदि हारसिं दागारलां। मोजांसो बुंदों आङो। आंनो दोरादांसिगोन एसे। दासो मोनदों साला, बैसो जागोरा हिनजाव लानो जाबाय थाग्राया। दासो मोनदो। खारथो, बेसे गोजानाव खारना गगोन सालाफोर। बैसो जागोरा हिनजावनि ख्लां जाबाय थानानै दासो खिथुआव अरनांदो। दे बिदिब्ला आं थांसै आबौ।
मोजां थांदो दे बाल बोराया साला जोगासिनो फिसौ थांफाग्रा होलायबावसो मोनलां दारमासथिनि बावहाय लेक्सार मारि होबाय थादों बे साला